सारि नम्बर वार्ड बेहाय दिनै बर' जायफ्रा जोंना आबैमोन दङ बिथांमोना 65 इयार्सनि बिथांमोननो गांफा गांफा दख'ना दिनै गासै 60 जन आबैफोरनो 3 4 5 मोनथाम वार्डजों 20ता खरै दख'ना रानना होनाय जादों आरो टाउननि जेसेबां बाङालिफोर दङ मोनसे वार्डआव 100ता खरै गासै 300ता पिस सारि राननानै होनाय जादों आरो बे हाबाफारिखौ दिनै नैबे 4 नम्बर वार्डनि नैबे जोंहा मिलन बर' आब'नि न'खराव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिया सोलिलांबाय थागोन मानोना गोबां जोंनि आबै मोना बेबायदि माने थासारियाव गोग्लैना थादों बिथांमोनखौ आशीर्बाद मोननायजों लोगोसे बिथांमोननो गांफा गांफा आंनि गोसोनिफ्राय जाहाथे बिथांमोननो आङो दान होदों बिथांमोनखौ आङो बे सोरनोबा दख'ना सोरनोबा सारि आरो बे हाबाफारिखौ दिनैल' नङा मोनफ्रोमबो हाबाफारि बिदिनो लाबोबाय थादों दहायबो नोंथांमोना नुदों बड'फोरावबो बेबायदिनो बर' आइजोफोर आरो जोंनि बर' आबौमोननो गामसा आरो दख'ना रानना होनाय हाबाफारिखौ नोंथांमोना नुबाय थादों दा ओंखायनो आं सानो बे टाउन ओनसोलाव गोबां बेबायदि फिसा फिसा बुस्थुफोर होबावनांगौ दङ दा बेफोरखौ समनि गेजेरजों होलांबाय थागोन आं बेखिनिखौ मिथिहोबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि APPL दोलोखौ जोङो मोनसे सक्तिशालि APPLनि आदर्शखौ जों गोख्रों खालामनो थाखाय जोंनि APPL दोलोआ जि नितिजों खामानि मावबाय थादों आरो दिनै APPLआ सरकाराव फैनांगौ जाहोनाव 2025आव पुनर प्रमद बर' सारानो जे सिफ जानांगौ आरो सरकार दाफिननांगौ बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो दिगाव मोनफ्रोमबो बिथिङाव सामाजिक बिथिंफ्राव जोङो थानानै खामानि मावनायखौ नोंथांमोना निस्सय नुदों आरो बेबायदिनो मावलांबाय थागोन आरो बयबो दिनै आबैमोना बयबो आबौमोना बयबो गोसो बोदों आरो बिथांमोनखौ जों बिनि गेजेरजों मोनसे जावरिखांनाय लाबोनायजों लोगोसे बिथांमोननि मोनसे आशीर्बादखौ लानानै फैगोन समाव जाहाथे प्रमद बर'आ पुनर नैथि खेबनि थाखाय CM जानो हायो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों।